हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव खुलुमनाय बा बरायनो थालायबाय आरोना। नै दाना कास्टम बसुमतारी बिथाङा मा बुंदों, एबसुनिफ्राय माने गिदिर गिदिर लिडारफोरा फैसा रानै होगासिनो दं। थिग बेनि थाखाय जायबा फैसा राननो मोननाय बिथांमोनखौ बिथाङा बुंनाय बायदिब्ला फैसाखौ रानाबालासिनो गावबा गाव पकेटाव थ्रोब सोना ला होनना बुंदों आरो। नायबानो जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय आं मोनसे मेसेज होनो सानदों। देग्लाय 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव इउपिपिएल दैदेनगिरिफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आनसलिक लेभेलनि इउनिट लेभेलनि दैदेनगिरिफोरनो गामि गामि फैसा राननो होयोब्ला खिन्थु आं फंबाय हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिथांमोनखौ खावलायगोन, नोंथांमोना फैसा मोनोब्ला गामियाव रानालासिनो पकेटाव सोनानै ला। मानोना बे 5 बोसोराव इउपिपिएल लिडारफ्रा प्रमद बर' बिथाङा एबसु अफिसाव थानाय मावथि बिथांमोनखौ नायाखै। राजा लामा जथेनाय, ट्रेन लामा जथेदोंमोन आनसलिकनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना। दा नोंथांमोना खिथेर लाफैनायनि सम जाबाय। जेब्ला इउपिपिएल लिडारा गामि गामि फैसा राननो हरगोन, नोंथांमोना बे फैसाखौ थ्रोब पकेटाव सोनानै लाखा। बेनो नोंसिनि चान्स। ओंखायनो आं खावलायनाय थाबाय, नङाबा उनाव फस्थायगोन। ओंखायनो मोनफ्रोमबो जिल्लानि मोनफ्रोमबो आनसलिकनि आरो इउनिटनि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलनि एमसिएलए इएम जाय बिथांमोनहा जुदि नोंथांमोननो फैसा राननो होयोब्ला पकेटाव ला आरो इउपिपिएलनि लिडारफोरखौ रानखांजोब्बाय सार होननानै थगाय। नोंसोरो राननानै ला, आनसलिकनि लिडारफ्रा इउनिटनि लिडारफ्रा राननानै ला। आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम फ्रि एडभाइस आं हरबाय। एबार जोङो बिपिएफआ सरकार दाखागोन, नङाबा फस्थायगोन। देनां नोंसोरो जों गभर्नमेन्ट दाखांनायनि उनाव फस्थायगोन, बे फैसाखौ जों लानायानो मोजां जागौमोन नामा होननानै फस्थायगोन। बेखिनि खोथाखौ आङो मावथि बिथांमोननो आंनि फारसेनिफ्राय